खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी फिन आरोबाव बर' हारिनि मोनसे गोजोनथाव खौरां गेलेनाय बिथिङाव बर' हिन्जावसानि फिन आरोबाव खोलोबसे जौगानाय तामुलपुर जिल्ला गरेश्वर हालामनि गुरुमु गामिनि बिफा चक्रधर बर' आरो बिमा दुलुमुनि बर'नि फिसाजो शिखा बर'आ थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो क्रिकेट गेलेनायाव गोब्राब नाजानायनि गेजेरजों आसाम क्रिकेट गौथुमजों खुंफुंजानाय आसाम क्रिकेट गौथुमनि 15 बोसोर सिंनि हिन्जावसाफोरनि जिल्ला थाखोनि क्रिकेट गेलेनायाव सायख'जानानै आसामनि 15 बोसोर सिंनि हिन्जावसा क्रिकेट गेलेनायाव जायगा मोननो हादों। मख'नो गोनांदि बर' हिन्जावसाफोराबो आथिखालाव गेलेनाय बिथिङाव उनफिननानै थायाखै बर' हिन्जावसाफोराबो सानफा एफा मोनफ्रोमबो गेलेनाय बिथिङाव जौगाबोगासिनो दं थारैनो बेयो हारिनि थाखाय गोग्गाथाव। मिडियाखौ थेंक्स होनोसै मानो होनबा फिसाजोआ जा आन्डार 15 स्टेट सेलेक्शन जादों माने जथेस्थ' खस्थ' खालामदों फिसाजो हासेल' जिहेतु आरो गरेश्वर गोदो जायगानिफ्राय थांनानै स्टेटआव गेलेनायाबो जथेस्थ' खस्थ' नांगौ बिफानि जथेस्थ' खस्थ' जादों बेयाव खिन्थु थांनाय बारावबो स्टेन्ड बायाव दंमोन देग्लाय खस्थ' खालामै आख' एबार 15 माने जितु टीम लिस्टआव मोनबाय गतिके जेनेकुवा आरो बहुत खस्थ' खालामबावनांगोन खारन मानो होनबा बिदिनि प्राइमारि लेभेलसो मथा मथि जा स्टार्टिं आरो इण्डियान 19 खेलायनांगोन 19 खेलायनानै इण्डिया टीमाव थांनांगोन गतिके बेनि थाखाय आरो जों बहुत खस्थ' खालामनांगोन आरो भबिष्यताव रायजोनिबो आशीर्बाद नांगोन खारन गरेश्वराव समु रायजोनि आशीर्बाद नांगोन जिहेतु आरो जोंनि अनलि फिसाजो नङा खारन गरेश्वर समाजनि थाखाय बि माने मोजां खेलायबाथाय जों सन्मान मोनसे मोनगोन होननानै आं आसा खालामदों मानो होनबा बर' समाजनि जिहेतु बिटिआरआव आं दिनैलासे क्रिकेट गेलेनाय खुब खम मोनदों खिन्थु जुदि जों केनेकुवा परिबेखाव जुदि आरो मोजां जुदि सुबिदा होनो हायोबा जाहानि फिसाजो बोलि नङा आरो धरि ल जा फिसाजो नामा शिखा बर' आरो आंनि नामाथ' चक्र बर' सबानो मिथिगौ गतिके शिखा बर'आ जेनेकुवा स्टेटआव मोनसे सुबिदा मोनदों जेनेकुवा गरेश्वर जोंनि समस्थिनि जिमान सेंग्रा सिख्ला दोङो बिसोरखौबो आं मोनसे सेस्था खालामनो थाखाय आह्वान जनायदों जेन निउ पिरिया सबानो जेन खेलायाव आगबारायो नङाबा सेहेरानि प्रति गाहाम मोनसे इंगित होयो मानो होनबा खेला प्रति गुरुत्व होबाथाय मबाइलनिफ्राय गोजानाव थायो गथ' गथायफोरा गतिके बिमा बिफाखौ बेखौनो मोन जे नेक्स्ट माने गरेश्वर बाखि राइज बा बिटिआर बाखि राइजखौ बेखौनो बुंनो नुदों जे प्रतिटु अभिभाबकफोरा जेन खेलायाव गुरुत्व होयो जेन मोजां सिन्ता सरसा खालामो जेन आरो समाजनि थाखाय मोजां सिन्ता खालामो गतिके जों गरेश्वराव मोनसे सिन्ता खालामदों क्रिकेट जिहेतु जोंनि डिस्ट्रिक्ट तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय क्रिकेट एकाडेमि जिहेतु स्टार्ट जाबाय बे स्टार्ट जानायाव जिहेतु सभापति हेमेन भागवती दा बिसोर दङ आरो बिसोरखौबो आं बुंदों जे क्रिकेट गेलेनायाव जुदि माबा मोनसे असुबिदा जायोबा आंखौ बुंबानो जाबाय बल सलनिफ्राय माबानिफ्राय फाइनान्सियेलि हेल्पनिफ्राय जुदि नांगौबा जिहेतु आं जे क्रिकेटखौ गाहाम मोनो आरो क्रिकेट जिहेतु फिसाजो खेलायो एकमात्र फिसाजो गतिके बिनिखाय आं गरेश्वरबासिखौ जुदि सोरबा क्रिकेट गेलेनाय एडभाइस नांगौ जायोबा जों हेल्प खालामगोन समाजनि खामानि मावना गाहाम मोननाय हिसाबाव जों जिहेतु दायो नोंथांनि फिसाजोआ दायो क्रिकेट गेलेनानै दायो स्टेट लेभेल मोननो हाबाय दायो बबे मोनसे जितु बिथिङाव जितु हाबनानै दं बबे मोनसे टीमजों गेलेगासिनो दं दा गुवाहाटी कामरुप डिस्ट्रिक्टनिफ्राय खेलायो कामरुप डिस्ट्रिक्टआव मोननाया जथेस्थ' टान खारन जों दा 33टा डिस्ट्रिक्टनि भितराव दा जिहेतु किसुमान नतुन डिस्ट्रिक्टफोराव सहज बेयाव लेडिसफोरा खम थायो आरो माने जिहेतु क्रिकेट लेडिस टीमा अखमाव बारा दिन जायाखै मथा मथि 3-4 बोसोर जाबाय जा फिसाजो खेलनाय 3 बोसोर जाबाय गतिके आरो
तेनेका गरायसरावबो जा जिहेतु एकाडेमि स्टार्ट खालामदो बेयावबो जेन आरो थपनो जेन मोनसे सुवालि टीम माने जोंनि आइजोफोरनि मोनसे टीम जुदि जायोबा बेयाव जुदि माबा मोनसे आर्थिक साहाय्य नांगौ जायोबा आं जथेस्थ हेल्प खालामगोन आरो फैनाय पिरिफोराव जोंनि जेन गरायसरनिफ्राय मोजां मोनसे लेडिस टीम ओंखारो बेयाव आंनि फिसाजोआबो नांगोन नेक्स्ट टीमाव जुदि जायोबा बेनि थाखाय आं बेखिनिखौ बुंबाय जिहेतु स्टेट लेभेलाव सेलेक्शन जानाया इमान सहजबो नङा कारण क्रिकेटा जथेस्थ टान खेला एक्चुअली क्रिकेट जिहेतु सिगां लेडिसफोरा खेलायाखैमोन कारण डिउस बल खेलायनाया बहुत टान कारण गतिके आरोफोर लाक्जारिस खेला आरो बलनिफ्राय माबानिफ्राय बहुत दामि खेला गतिके जेनेका अभिभावकफोरा खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामना आरो स्टेट लेभेलाव थांनाया जथेस्थ टान गतिके खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामबाथाय सब बुस्थुआनो साक्सेस जागोन नोंथाङा सासे बिफा जानानै बेसेबांसो गोजोननाय दङ आं बहुत सेटिसफाइ मानो होनबा जिहेतु खासेल' फिसाजो आरो परिकल्पनायानो दंखायोमोन सिगांनिफ्रायनो जे अखम टीमाव खेलायनांगोन गेलेनाय सिन्ता खालामोन आरो जिहेतु नु निजायैनो नेटबल माने सब बानायजोबनो हादों पिच सिट सब बानायना रेडि खालामनो हादों गतिके सब अभिभावकआ बेखौ हाया कारण फैसा पातिनिबो खौरां दङ गतिके आं सिगांनिफ्रायनो मोनसे सिन्ता खालामदोंमोन जुदि जों बर' समाजनि भितराव इदि जुदि आग्रह खिथिनो हायोबा नेक्स्ट जेनेरेसना माने मोनसे सुबिदा मोनगोन माने बिखौ नुनानै आरो बेलेग आइजोफोराबो खेलायनो सिन्ता खालामगोन आरो गरायसर गोदैयाव जायगानिफ्राय खेलायनाया खुब खम दा गतिके गरायसराव जिहेतु एकाडेमि खुलिदो जथेस्थ गाहाम सिन्ता खालामदो आरो जथेस्थ महान व्यक्ति दङ गरायसरावबो जिहेतु बिटिआर चिफनि रिजन चिफ बेबो मोजां सिन्ता खालामग्रा व्यक्ति धरि ला दा जोंनि गरायसर समस्थियाव रातुल दा फैदो बेबो जिहेतु खेलानि माने अलिम्पिक एथलेटिक फेडारेशननि जइन्ट सेक्रेटारि आरो मल्ल जुजुनि जत माने सभापति गतिके गरायसर समस्थियाव हेल्प माने मा होनना बुङो जथेस्थ सहाय सहयोग खालामगोन होनना आसा खालामदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।